हेलो फ्रेंड्स नै दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे ब्लग भिडिअ लाना फैलायबाय बे ब्लग भिडिअआनो जाहैबाय रायजोनि हाग्रा एवनाय आरो रायजोनि माने नै माबानि मिटिं दं एबसुनि कनफारेन्स मिटिं दं बे कनफारेन्सआवहाय एसे हाग्रा एसे एवनांगौ दं मा खामानि जागोन दा एसे मिथिसिगोन आरो भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांदो आरो चेनेलाव जुदि गोदानब्ला दिनैसो नायसनदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला सानु मोदानोलै बांद्राय सिनाया नै टाउननि काकरगुला जेडि गेजेर फरायसालि अक्ट' 4 आरो 5 डिसेम्बर 2022 नै बिनिनो हाग्रा एवनो नागिरदों साइना लुहांबाय दा बेफोरखौनो एसे ओरैनो हाग्रा एवनो नागिरदों आरो मानसिबो फैयाखै दाबो नैलाय साइनासालिया बे स्टेज नैबे जिरायग्रा नैबे लक्ष्मी मन्दिर नैबे फिल्ड जाहैबाय नैबे मेन लामा अथिंजाय दे थ' बिदिबा लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम बिलाइनै खाजौ होदों होनानै लागाव होख्लाय लाबोदो दा जाबा खानजंखौ सिने बिदि माबा नाङा होसै लाबोदो डाइरेक्ट खेमसिखौ फुना बोखलांबाय होबाय था जाबायथ' बरिया नोंखौनो फार्स्ट होग्रोगोन ना एवग्राफ्रा नै सेंग्राफ्रा खुन्दैबारनि सेंग्राफ्रा नै ओरै फिथाव दोननो सारनिखौ माबा अजाफोर बादि